So hey guys, welcome to back Gormar official guys. So guys, जोङो दायो सफैबाय यावहा ओमफ्राय लोगोफोर जों दायो माबा अमा बेदर बानायगोन एवनि बिनिफ्राय एसे जागोन ओमफ्राय जों दायो न'आव थांफिनगोन न'आव थांफिननायखौबो देखायबाय थादों ओमफ्राय आं दा भिउखौ माखासे भिउखौ नोंथांमोननो देखायनि नायलांबाय था आरो दिन्थिनो नोंथांमोननो ओमफ्राय बे जायगाया मारै नांदो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरगोन होनना आसा खालामदों आं। स' गाइस बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। So guys, यावहा आटा नानिसो माने बनायबाय आरोना नै बेयाव बनायनि पिकनिकया दिनैया जोंहा ओंखाम गैया होननायानो जाबाय र' जोंहा आटासो जागोन। ओइ लराया गुदुं जाबाय सगो होनानै होदो नों मोनसेखौ just try या इडियक होदे बेयाव बानायगासिनो ओमफ्राय सासेयानो दांगासिनो डान्स होनाया ओ भाई पुरिया खिन्थु दे बेयाव बानायगासिनो सासेया नाबाय थादों बुरिया नादो दे। So guys नायबाय था So guys जों दायो नै बेयावहा बानायबाय नायबाय था बरिया बे जाबाय आटा दैलायनाय बेयाव नायनो हागोन ओमफ्राय बेयाव संख्रि दं थाव दं पुरा दं अमा बेदर दङ बिथिं दुनिया फानलु सब दं बेलना सेलना सब दं माने बेगावथ' आरो मा दं मिथिया आरो बे जाबाय कुकुरिसे बन दानग्रा आरोना बेयो गाइस ओमफ्राय बिथिं पुरा पिकनिक जागासिनो धुङानो ओइ ब्रिजआ ओमफ्राय बिथिंबो जागासिनो ओइलाय बेयावहा बरिया भिउ हाग्रा गेजेरावसो दं गाइस जों हाग्रा गेजेराव এনেকা ধুনীয়া চাই পাইছে বে ভিডিঅ'টো চাচোন ঐ সুখে ন ইয়েছা কামামবে ফটো উঠাবি না ফটোত ভাল দেখা स' गाइस जों नाय मा सावगासिनो अमा बेदर हांगासिनो यावहा पुरा नै ओइ लावखियावहा नै गाइस अमा हांगासिनो अमा नायलांबाय था बरिया अमा बेदर हांनाय ओमफ्राय बेयाव नै सासे आटा नागासिनो ओमफ्राय आरो एवबावगोनबो अमाखौ बेखौ जों हांबाय जास्ट पेक 3 पेक 4 नि थाखाय जाहाथे किक मोनो जाहाथे एकटा बरिया जों दे अरगोन नायना आदा ओइ दिसतला बात्रायला सुबे कोनदो लेत्राना कर दिस र आं खालले बाबू बरिया बे हेपि निउ इयार 2023 अमा बेदर गोथाव हांनायो अराबो जा बरिया जोंखादो या गाइस अमा बेदर धुङासो ओंखारबाय थादों माथो निमु है निमु के लगे निमु खाबे होया निमु अ हाय पारदे আছে ओ हाय पार नय हुई किनि आरो उठत धरे इमान जाको धरे कষ্ট सो मजा भिउ ए बिरा बरिया फै आंनिया मजा भिउ ओ नो बुरिया फोटो तो इस ये कौन है सो गाइस बेदरखौ नाय सब बरिया एवदो ओ बिथिंफ्रा पुरा माबा बा टुरु लाभ जादों नाय बेहा टुरु लाभ संख्रि होदो ओइ अमायाव होबाय आरो अ दिदि ओइ बा सगास पेकेट चेकनो होजोब नागिरो मा जागोन पेकेट चेक होबा मिथिखायो मग 200 टाका गुराय दिल ओ भाई आरो बिसोर पुरा नायदो नाय जानो लुगैनाय बायदि बिथांमोना ओ नो वाव आंबो बरिया नायबाय थादो किन्तु दे जागोनानो जाबाय किन्तु माहाय मादिबा जाबायानो जागोन र' दा दसे उनावहा वाव मेजेम बुजाजोब वाव बेदर एवग्रायाबो डेन्जारलै याम्मी बरिया मस्ला मोदामबायलै ओइ थालिर बिलाइ नांगौ थालिर बिलाइ गैयालै दे मोननै नङा आजि बानि ओइ या रोगी नाही जा मका ना तो ये भाई या कांचे ओय भाई ओय मुनि तो आयो So guys, बेयाव मुनि गान्धी बाय दं So guys, ओइ भाई yes so guys आंनि लोगो यो हैप्पी न्यू इयार 2023 ओमफ्राय बिथिं दं स'
So लोगोफोर ओमफ्राय आं दं दायो बेयाव फेबाय ओमफ्राय बेथिं दं लोगोफोर पार्टि जागासिनो ओमफ्राय दं बेथिं गाले ब्रिज आरो लोगोसे आं दायो थांगोन न'आवहा बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होनना आसा खालामबाय ज' हिस